faith. जोंना आब्राहामखौ नायनि जोङो रोमान्सनि सारित्रि रोमाननि सारित्रिखौ जोङो नायनि रमिय'नि बर'आव मानोना शास्त्रआव लिरनाय दङ आब्राहामा इसोरखौ फोथायदों आरो फोथायनायखायनो इसोरा बिखौ धोरोमिया होननानै नाजावदों फोथायनायजोंनो आब्राहामा जोङो मैया रायलायदोंना आब्राहामा माबि सेल्फ देनि खालामा आब्राहामा सासे मा होनना बुंगोन सासे मुर्ति खुलुमग्रा मानसिमोन किन्तु इसोरा जेब्लानो लिंदों बियो गावनि जाति खुरमा न' बां गासैखौबो गारनानै बियो इसोर थिनहरनाय जायगायाव इसोर लिंहरनाय जायगायाव बियो थांदों बे आब्राहामाबो मा फोथायनायजोंनो जास्टिफाइ जादों माने धोरोमिया नुजादों धोरोमिया सानजादों मा होनदों मानोना शास्त्रआव लिरनाय आब्राहामा इसोरखौ फोथायदों आरो फोथायनायखायनो इसोरा बिखौ धोरोमिया होननानै नाजावदों फोथायनाय एक नम्बर इसोरनि प्रिन्सिपाला जाहैबाय फोथायनाय बिश्वास जोङो इसोरखौ फोथायनांगोन दङ होननानै जिसुआ जोंनि पापनि थाखाय थैदों होननानै जोङो फोथायनांगोन बियो सानथामनि उनाव सिखारफिनदों होननानै जोङो फोथायनांगोन होमब्ला मा होनना बुंदों इसोरा मा होनना बुंगोन धोरोमिया होननानैहाय जोंखौहाय नाजावगोन होननानै बुंदों जेरै बे आब्राहामखौ होनदों फार्स्टखौ जोङो फरायबावनि नाथाय गावनि मावनायनि सायाव सोनारालाबानो जायहा गावनि फोथायनायाव सोनारो आरो इसोरखौ फोथायो बिखौ इसोरा दाय गैयै होननानै नाजावो बियो फोथायनायनि थाखाय इसोरा बिखौ धोरोमिया होननानै नाजावो बे आंनि बुंनाय नङा दे बाइबेलनि बाथ्रासो मा होनो नाथाय गावनि मावनायनि सायाव सोनारालाबानो जायहा गावनि फोथायनायाव सोनारो आरो इसोरखौ फोथायो बिखौ इसोरा दाय गैयै होननानै नाजावो बियो फोथायनायनि थाखाय इसोरा बिखौ धोरोमिया होननानै दिनै नाजावो जोङो जुदि दिनैहाय इसोरखौहाय नाजावबायब्ला जोङो दिनै इसोरखौ मोनबायब्ला आरो जोङो दिनै इसोरखौ मोननायखायसो दिनै नाजावनायखायसो जोङो दिनै उदिबासो फैदों ओंखायनो जोंनि पजिसनखौहाय जोङो मिथिनांला नोङो जुदि इसोरखौ मोनबायब्ला इसोरखौ नोङो फोथायबायब्ला इसोरनि बाइकखौ नोङो कन्टिनिउ खालामबायब्ला आं मैया होननाय बायदि जुदि नोङो गावखौ गावनि साननाय मथे सोलियाखैब्ला आं थैब्लाबो जिसुनि आं थांब्लाबो जिसुनि होननानै जुदि नोङो फोथायबायब्ला दिनै मा होनो नोंखौ इसोरा धोरोमिया होननानै नाजावो होननानै बुङो जोंखौ धोरोमिया होननानै बुङो जोंनि पानिशमेन्ट जोंनि गिफ्ट बे गासैखौबो बोखारो होननानै बुङो जोंखौ धोरोमिया होननानै बुङो ओमफ्राय मा होनो इसोरा जोंनि पापफोरखौ क्षमा होनायाव रंजायो होननानै बुंदों आरो जायनि थाखायनो बियो गावनि सासेल' फिसा हौवाखौ जोंनो बे पृथ्वीयावहाय जोङो हरदों जोंखौहाय जाहाथे बिनि दारै जोंनि गासै पापफ्रा जोङो क्षमा मोननो हानाय बायदि जोङो माइकानि 7 आरो 18 जों फरायनि माइकानि 7 अपराधखौ निमाहा होग्रा जोंनि जे दाय
पाप मावनायखौ क्षमा होग्रा सोर इसोर दङ होननानै बुङो आरो गावनि बाहागोनि बासिनानै थानायफोरनि आयेन बारसिननायखौ क्षमा होग्रा बियो गावनि रागखौ अरायबो लाखिबाय थाया होननानै बुङो इसोरा मानोना बियो अनसोनायाव खुसि जायो जोंखौ अननायाव जोंनि पापफोरखौ क्षमा होनायाव जोंनि पापफोरखौ निमाहा होनायाव बियो खुसि जायो होननानै खुसि जायो बियो जोंनि सायाव अनखांफिनगोन बियो जोंनि अपराधखौ आथेंजों गाफ्लेगोन होननानै बुङो नोङो जोंनि गासै पापफोरखौ गोथौ सागोराव गारसनगोन होननानै बुङो दिनै जेसेबांनाखि जोंनि अपराध जोंनि दाय जुदि जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायबायब्ला जिसु ख्रिस्टखौ जोङो नाजावबायब्ला जोंनि पापफोरखौ मा होनो गोथौ सागोराव गारसनगोन होननानै आरो बबेबा मोनसे गिर्मानाव सानजानिफ्राय सोनाबा जेसे गोजान एसे गोजान खालामगोन होननानै आरो आं माब्लाबाबो गोसोखांबावनाय नंलिया होननानै बुङो नेभार आं गोसोखांनाय नङा जुदि जोङो जिसु ख्रिस्टखौ जोङो जुदि फोथायबायब्ला बिनि उन थाबायबायब्ला जोङो जुदि गावखौहाय मा होननानै बुङो बेनि खालामबायब्ला आरो जोङो जुदि इसोरनि बायख'नि थाखाय जुदि जोङो लाजियाब्ला जोङो गासैनिफ्राय जोङो बासायजागोन बेयाव बुंनाय बायदि बियो जोंनि सायाव अनखांफिनगोन बियो जोंनि अपराधखौ आथेंजों गाफ्लेगोन नोङो जोंनि गासै पापफोरखौ गोथौ सागोराव गारसनगोन बेफोरखौ जोङो जायफ्रानोखि बाइबेल फरायनो रोङा जायफ्रानोखि बाइबेल फरायनानै जोङो सैतानखौ फेजेननांगोन आरो जायफ्रानोखि बाइबेल फरायनो रोङा बे सभाफ्राव बे माबाफ्राव गिर्जाफ्राव बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लानांगोन बेजोंसो जोङो सैतानखौ फेजेननो हागोन नङाब्ला सैताना जोंखौ जेब्लायबो डाउट खालामो कनफिउज खालामो सैतानानो कनफिउसन बियो नोंखौ इसोरनि माबायैहाय बेरेखा बुंगोन नोंनि खोमायाव माबा सानहोगोन नोंखौ ओंखायनो जोङो गावबा गाव सिन्था खालामनांगौ चेकआपबो खालामनांगौ जोंखौहाय नोङोहाय बबेबा बिसय लानानै माबा मोनसे सिखांहांदों नामा इसोरनि प्रति दाव माबा मोनसे बेफोरबायदिखौ जोङो चेकआप खालामनांगौ जोङो पासनि कर्म एक्स होननानै बुंदों ইয়াতে আমাৰ বেলেগ মানুহবিলাকো আছিলে নেকি মই আকৌ খুব বড়ো দি ক'লো আমি আজি অলপ এটা ডিসকাস কৰি আছো আমাৰ ইংলিছত জাস্টিফিকেশন পায় আমি যেতিয়া নাকি ঈশ্বৰক বিশ্বাস কৰে ঈশ্বৰক আমি গ্ৰহণ কৰে তেতিয়া ঈশ্বৰে আমাক ধাৰ্মিক দেখা পায় বুলি কৈ আছে আমাৰ যিমান পাপ আমাৰ যিমান পানিশমেন্ট পাব লগা আছে এই গোটেইখিনি মাফ কৰি দিয়ে বুলি কৈ আছে আমি যেতিয়া নাকি যিশুক পায় আমি যেতিয়া নাকি যিশুক গ্ৰহণ কৰে আমি ঈশ্বৰে আমাক ধাৰ্মিক বুলি দেখে বুলি কৈ আছে এইটো আমি মনত ৰাখিব আমাৰ ৰোমাঞ্চত কোৱাৰ নিচিনা ইমান মানুহে আজি খ্ৰীষ্টক ঘৰত গ্ৰহণ কৰিলে আৰু কালি আমি যেনেকৈ কথা কৈছিলোঁ আমি পৰিত্ৰাণ পাবলৈ হ'লে আমি 7টা কি বস্তু কৰিব লাগিব আমি সদায় যিশুৰ লগত থাকিব লাগিব নিজক আমি এৰি পেলাই প্ৰথম যিশুক ৰাখিব লাগিব এইবিলাক গোটেইখিনি আমি কৈছে এইবিলাক যদি আমি কৰে ঈশ্বৰে আমাক ধাৰ্মিক বুলি মানে গ্ৰহণ কৰে বুলি কৈছে বাইবেলে সেইটো কৈ আছে মই কথা নহয় আমি পাচনি কৰ্ম 13 অধ্যায় এক্স ইংলিছত কৈ আছে এক্স
আহিছে আৰু যি দোষৰ পৰা তোমালোকে মচিৰ বিধানৰ দ্বাৰাই মুক্ত হ'ব পৰা নাই সেই আটাই দোষৰ পৰা বিশ্বাস কৰা সকলক তেওঁৰ দ্বাৰাই মুক্ত হয়। বাইবেলত কৈছে আমাৰ পাচলি ক্ষমা আমি কেনেকৈ ক্ষমা পায় आं बर'आव फरायनि बेनिखायनो बिदा फंबायफोर नोंसोरो मिथि जोंखौहाय मिथिनो थाखाय नोंसोरो मिथि जिसुनियावल' पापनि निमाहा मोननो बे रादाबा नोंसोरनो खोथा जाबाय जिसुनियावल' जिसुनि बाहेरा रावबो पापखौ खेमा होनो हाया जों मैया बे गथ'खौ 7 बोसोराव हाबा होदोंमोन गथ'खौ 7 बोसोराव हाबा होदों किन्तु हाबा होनाया बे जिथुनाखि बाल्य बिबाह नियम बायदि 7 बोसोराव हाबा होदोंमोन किन्तु लांथ'वाखै बिफानियाव दोनदों आरो किन्तु 3 बोसोरसो जेब्लानाखि 13 बोसोर जादों बिनि फिसाया थैदों ओमफ्राय बिसोरनाव ओरैबायदि नियम जे फिसाया थैयोब्ला गासैबो दाया बे हिन्जावनि सौसि थायो जेन बेनाव माबा मोनसे गाज्रि माबा दं गाज्रि मोनसे ग्रह दं माबा मोनसे माबा गाज्रि माबा दं बेनि थाखाय थैयो उनावहाय बिसोरनिफ्राय फैनानै नियम खानुन खालामनानै गथ'खौ बिदि मा खालामबाय ड्रेसफोर सोलायनो हाबाय गासैबो सोलायनो हाबाय गथ'आ जेबो मिथियाखिसै ओमफ्राय लास्टआव गथ'आ बिदिनो माबायदि फुर्ति थायोमोन माबायदि गेलेयोमोन उनावहाय सिन्था जाग्रा जाबाय मा जाखो बेलाय मा जेबो बुजियाखिसै बिफाया सानसेखालि बेखौ जों उरिस्सानि बे मा मोनलाय टेम्पल हाबनाय बोसोरै बोसोरै जे फुजा जायो मानि मामोन बेयो बिराद फेमास बियो हाजार बोयो आरोखि मुर्तिखौहाय माबायो बे जायगायाव बिफाया लानानै फैबाय बे गोदोनि सम थाबायनायखौ गारि घोड़ाफोर माबा खस्थ' बिसोरो फैनानै बेवहाय थाफैबाय ओमफ्राय बेयावनो फुजा खालामफैबाय थाबाय माबाय बे फिसाजोनि ग्रहनि माबानि थाखाय खालामफैबाय थानाय उनाव बिफाया बेयावनो थैनानै थांबाय बिफाया थैनानै थांनानै बे 13 बोसोर गथ'आ मा खालामनो बोरै थांनो दालाय उनाव माखासे नेपालि मानसिफोर माखासे दङमोन जाहैबाय बे जायगायाव उनावहाय बिसोरो बेखौ नुनानै बे गथ'खौ गावसोर लानानै थाङो आरो ओमफ्राय लानानै थांनानै हरजोंहाय गावसोरनि जिथुनाखि पुर'हितफोर बामुनफोर बिसोर बुंबाय नोङो मोनब्रै जायगायाव थांनानै नोङो माबा खालामनांगोन मन्दिराव थांनानै नोङो मोनब्रै जायगा सानजा बबेबा माबा मन्दिर होनदों आं बावबाय सोनाबहा दङ खोलाहा दं साहा दं बे मोनब्रै मन्दिराव थांनानै नोङो फुजा खालामहैनांगोन होमब्लासो नोंनि बे माबाया खारगोन होननानै बे सम्बोधना दं ओमफ्राय बेहाथ' गोबां फैसा दं सना रुफा दं बिफानिबो सना रुफा दं ओमफ्राय गाव हाबाव मोननायबो सना रुफा दं बे गासैखौहाय थाखा फैसानि अभाब गैया बे गावजों सानै सिख्ला लोगोसे लाफानानै बियो गिदिंबाय आरो किन्तु गिदिङै जेसेबां मोनसे बा मोननै थांनायनि उनाव सासेया थैबाय बे बारनांगौ आरो नेक्स्ट सासेयाबो थैबावबाय ओमफ्राय बिदिनो थैनानै लास्टआवहाय बियो ओरैबायदि रागा जोंबाय बले आं खुनुदिन आरो बेखौ खुलुमनो मन्दिरावबो थांनो आं गाले होननानै बियो बन्द खालामजोबनानै बियो मोनसे न'आवहाय थादोंमोन आरो बे न'आव थादों बियो थायै थानानै सानसेखालि सासे गथ'खौहाय बियो बाइबेल फरायनाय खोनादों बाइबेल फरायनाय खोनानानै नों मा बुस्थु फरायनोसै आं नायनि बे बाइबेलखौहाय बे चन्द्रलियाया उनावहाय बिनिफ्राय लानानै फरायै बियो चेन्ज जादों माने आं जि जिनिसखौ नायगिरदोंमोन थारमाने बाहायसो दङ बेखौ मोननानै बियो ख्रिस्टियान जानानै बे नेपालाव थाङो नेपालाव थांनानै बियो नेपालाव प्रिचिं खालामो प्रसार खालामो आरोबाव मोनसे घटना जाबावदों नेपालाव प्रिचिं माबानाय समाव बेहा बिदा दंमोन बिदाया थैयो थैनानै थैनाय लोगो लोगो मा जादों पुर'हितफ्रा फैनानै बिनि डेड बडिखौहाय लांनानै सावहैनो नागिरदों आरो बे समाव बियो चन्द्रलियाया नङा आं बिनो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ खोन्थाबाय थैनायनि सिगांनि सिखार जानांबाय आं जिसुखौ फोथायबाय होननानै ओंखायनो बे डेड बडिखौ आंसो माबा ख्रिस्टान माबाजों खालामदों होननानै बियो नारा नाथा खालामदों बिसोरो मानियाखै
जर जबरदस्ती लानानै थांदों लानानै थांनाय ससानाव लांदोंमोन ससानाव जेलानाखि बेखौ सावनो नागिरदों होननानै बुंदों जेलानाखि सावनो नागिरदों ओरैबायदि अखा हादों होनदों अखा हानानै माने खुनु अरानो जोङासै होननानै बुंदों ओमफ्राय बिसोरो सारेन्डार खालामनानै फैनानै बिनि डेड बडिखौ सन्दरलिमानो गथायफैदों ओमफ्राय बियो गाव ख्रिस्टाननि नियमाव जे माबाखौहाय हरदों दा बेखौ आं मैया खोन्थादोंमोन जे गोबां मानसिया गोबां रोखोमै ख्रिस्टिखौहाय जिसु ख्रिस्टिखौ मोननो होननानै गोबां सोरबा खस्थ'जों मोनो गोबाङा सोरबा आरामै जोंना बिमा बिफा ख्रिस्टानखाय ख्रिस्टान हानाय मोनो किन्तु बहुता बहुत माबाजों मोनो होननानैहाय आं खोन्थादों बेनिफ्राय दिनैहाय मा कन्डिशनजोंहाय जोङो खेमाखौ जोङो मोननो हायो ओरैनोथ' जोङो मोननाय नङा देर मास बि माबा मोनसे कन्डिशन थानांगोन जोङो गालाटियाननि 2 सल्ल' जोङो नायनि गालाटियान्सनि अब्लाबो जोङो बे बाथ्राखौ मिथिगौ जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजोंल' मानसिया इसोरनि सिगाङाव धोरोमिया जायो मानो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजोंल' मानसिया इसोरनि सिगाङाव धोरोमिया जायो आयेननि थोननाय बायदि मावनायजों जाथारा आयेनजों जुदि जायोमोनब्ला जिसु ख्रिस्टआबो फैनांगौ गैयामोन आयेनजों जायैखाय जिसु ख्रिस्टआ फैनानै कालभारि क्रुसाव दोनहैनाय जोङो मा होनदों जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजोंल' मानसिया इसोरनि सिगाङाव धोरोमिया जायो होननानै जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजोंल' खुनु दस्राजों जाया बायदिसिना नों नियम कानुन खालामब्लाबो जाया हाजार बायदिसिना नियम खालामनो हाजार बायदिसिना लामा लानो बेजोंहाय मा होनदों धोरोमिया जाया आयेननि थोननायजों ख्रिस्टखौ फोथायनानै इसोरनि सिगाङाव धोरोमिया जानो थाखाय ख्रिस्टखौ फोथायनानै इसोरनि सिगाङाव धोरोमिया जानो थाखाय जोंबो जिसु ख्रिस्टखौ दिनै फोथायबाय जोंबो दिनै धोरोमिया जानो थाखाय धोरोमिया नुजानो थाखाय जोङो दिनै जिसु ख्रिस्टखौहाय फोथायबाय नाथाय आयेननि थोननाय बायदि मावनायजों नङा आयेननि थोननायजों आयेन बायदि फालिनानै 10 आयेनाव फालिनानै रावबो धोरोमिया जानो हाया धोरोमिया जानो मात्र जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजों जोङो बेखौ गोसोआव ला जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजोंल' जोङो धोरोमिया जानो हायो होननानै खारन बाइबेलाव जोंखौ स्टारनि बे पृथिबीयाव सासेबो धोरोमि गैया सासेबो मोजां मावग्रा गैया गासैबो पाप मावबाय होननानै बुङो किन्तु जोङो माबोरै धोरोमिया जादों जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजोंसो जोंखौ धोरोमिया बुङो इसोरा जेब्ला नोंखौ नाहरगोन इसोरा नोंखौ धोरोमिया नुहुरगोन माबोरै धोरोमिया नुहुरगोन खारन नोङो जिसु ख्रिस्टखौ गानबाय जिसु ख्रिस्टखौ नोङो गानबाय जिसु ख्रिस्टखौ नोङो फोथायबाय जिसु ख्रिस्टखौ लाबाय बेयावसो जिसुआ इसोरा नोंखौ धोरोमिया नुहुरगोन जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय जों गावखौहाय जेरै रमान क्लासाव जोङो Roman सारी भाषाओं में
नाथाय गावनि मावनायनि सायाव सोनारालाबानो जाया गावनि फोथायनायाव सोनारो आरो इसोरखौ फोथायो बिखौ इसोरा दाय गैयै होननानै नाजावो बियो फोथायनायनि थाखाय इसोरा बिखौ धोरोमिया होननानै नाजावो बेसे गिदिर बाथ्रा दिनै जोङो मिथिगौ गोबां मैयाबा होनदों गोबां मानसिफ्रा धोरोमिया जानो थाखाय पबित्र जानो थाखाय परित्राण मोननो थाखाय गोबां खस्थ' खालामो गोबां बायदिसिना खालामो नाथाय जोंनो मा होनो दिनै इसोरासो जोंखौ धोरोमिया खालामनानै जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजों लोगोसे आरो बियो माजों जायो होननानै बुंदों इसोरजों जों जे धोरोमिया जायो जों जे धोरोमिया मोनो जोङो माबोरै मोनो बे धोरोमियाखौलाय जोङो रमान्सनि 8:33 खौ जोङो नायनि रमान्सनि इसोरजों सायख'जानाय मानसिफोरखौ सोर दसि खालामदों ঈশ্বরে আমাক বাঁচিছে রোমিও 8:33 কোনে আমাক দোষী বুলি কব ঈশ্বরে আমাক ধার্মিক বুলি গণ্য দিছে কোনে আমাক দোষী বুলি কব 33 इसोरजों सायख'जानाय मानसिफोरखौ सोर दसि खालामगोन दसि नङा होननानै इसोरा गावनो मिथिहोखाबाय जोङो जे दसि नङा बेखौ दिनै इसोरा गावनो मिथिहोखाबाय जों दहाय दिनै मिथिहोखाबाय सोर दसि खालामगोन सैतानाबो बेखौ राइट गैया दसि होननानै खारन इसोरा जिसु ख्रिस्टखौ गानबाय जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय जिसु ख्रिस्टनि थुननाय बायदि सोलिबाय सोर नोंलाय दिनै सैतानाबो दसि खालामनो हाया होननानै बुङो सोर खालामनो दसि जोङो बबेबा बाइबेलाव जोङो बबेबा माबा नुयो सैताना जेब्लायबो थांनानै इसोरनो नालिस होयो होननानैहाय